बे समाव गेलेमु थाखोनि मोनसे रादाब धेमाजि जिल्लानि गेजेर जनाय दख'र एबसनि बानजायनायाव बरदन्दी गामिनि गेलेग्रा फोथाराव U-13 जोलुर बादायलायनाय खुंदों। दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनफा मोनफा हानजा बानायनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जादों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै मिरु एबसुनि बिथोन बादियै दिनै बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों। दिनै गिबि साननि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ गेजेर जनाय दख'र एबसुनि आफादगिरि दिनो बर'आ दैदेनदों आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदों धेमाजि जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि मुथुराज मोसाहारिया। हाबाफारिखौ बेखेवनायजों लोगोसे ओनसोलनिफ्राय मोजां गथ'फोरा फरायनायजों लोगोसे गेलेनानै हारि हादोर ओनसोलनि आरो गावनि मुंखौ लाखिनो हाथों होननानै बिबुंथि लाखियो। दख'रानि सिंनि गेलेनाया जोबनाय लोगो लोगोनो फैगौ 10 नङाब्ला 15 जुलाइनि गेजेराव जिल्ला थाखोआव सायख'नानै माखासे सान कचिं होनाय जागोन। बेनि उनाव एबसुनि जिल्ला थाखोआव गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लाहोगोन होननानै फोरमायबावदों मुथुराज मोसाहारिया। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मिरु एबसुनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्मआबो बाहागो लानानै एबसुनि थांखि नोजोर बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सायाव बिबुंथि लाखियो। धेमाजि जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि मुथुराज मोसाहारि आरो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों। बे समाव आबुङै खोनासंदो। धेमाजि जिल्लानिफ्राय मोजां गेलेगिरि एबार ओंखारगोन बेखौ जोङो नुदों। दा बेवहाय दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावथांखि जोंनि मिशन बायदि बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज एबा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों जोङो 13 बोसोरनि सिंनि उन्दै फंबायमोन गेलेग्रा फंबायमोनखौ जों बिथांमोननि टेलेन्ट रोंगौथिखौ नागिरनो थाखाय नैबे जोंनि U-13 फुटबलखौ गामि आन्चलिक जिल्ला लेभेल जिल्ला लेभेलाव जोङो खुंबोबाय थानाय जाहैदों आरो बेनि गेजेरजों जोङो जोंनि U-13 गेलेगिरि फंबायमोनखौ जोङो जाफुंसारनाय जोङो नुदों। दा बेबायदिनो जोंनि गेजेर जनाय आरो धेमाजि जिल्लानिफ्राय जोङो उन्दै फंबायमोनखौ मोजां गेलेगिरि मोननो हागोन बेखौ जों आसा खालामो। आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि मुथुराज मोसाहारिया बे समाव बड'लेण्ड रादाबनि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेनि मोनसे पार्ट 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे बरदन्दी एम इ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागायजेनबाय। दिनै गोजोननाय बावगोन गेजेर जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनद' दख'रानि गेजेराव दिनै गिबिसिन नैबे गेजेर जनाय दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बे खेलखौ गेलेहोनो हादों। बेनि थाखायनो गोजोननाय बावदों आंनि फारसेनिफ्राय। आरो आं सानदों जोंनि नैबे गेजेर जनाय दख'रानि जेसेबांखिनि फंबायमोना दिनै गेलेनो होननानै बे बादायफैदों दिनै 12-13थासो गामि दङ बे पार्टिसिपेट खालामफैदों। मोजां गेलेगिरिफोरखौ निस्सय बेहाय फैदों होननानै आं आसा खालामदों। मानो होनोबा आं गेलेगिरि फंबायमोनखौबो आं नायदों नैबे समाव मोजां गेलेगोन आसा खालामो। फैबाय थानाय समाव गेजेर जनाय दख'रानि फ्रायबो मोजां गेलेगिरिफोर ओंखारगोन बेखौ आं आसा खालामदों। आरो धेमाजि जिल्लायाव गासै मोनद' दख'रा दं हिसाबै माखासे दख'राफोरखौबो बे सानसे साननैनि गेजेरावनो जाहाथे नैबे 13 बोसोरनि जोलुर गेलेनायखौ जाहाथे बादायलाहैयो बेखौ आं खावलायगोन। आरो जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव मोनद' दख'रानि गेजेराव जोङो 10 थारिख बा 15 थारिखनि गेजेरावनो जोङो दख'रानि गेलेहोनाय माबाखौ जोङो हाबाफारिखौ जों लानो सिन्था खालामबाय थादों। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादाबो खावलायहरखानाय लेखायैनो जोङो थाबनो फोजोबनानै जोङो कचिं मोनसे जाय बेहाय दख'रानि सिङाव जों जिल्लानि सिङाव सायख'नाय प्लेयारफोरखौ जोङो कचिं होनायनि मोनसे हाबाफारि जोङो लादों। बे कचिं होखांनायनि उनावसो जोङो जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गेलेहोगोन जिल्ला बेखौ जों पार्टिसिपेट खालामगोन। सासे सुबुङा दिनै माखासे फरायनानै मोननो हायै साख्रिफोरखौबो दिनै गेलेनानै मोननाय गोबांथार दिनै गेलेगिरि बिथांमोन दङ। दिनै नोङो गेलेनायजों गावनि जिउखौ सुफुंलांनो हानाय। नाथाय अब्लाबो फरायनायखौ गारनाङा। फरायनायजों लोगोसेनो गेलेनायखौ लांफाबाय थानांगौ। अब्ला अट'मेटिकलि नोङो माखासे साक्सेस जायो आरो गेलेनाया मोनसे बिराद प्लास पइन्ट दं आरो। मानो होनबा गेलेनाय स्टेट गेलेनाय दा नेसनेल गेलेनाय जुदि डकुमेन्टसफोर जुदि मोनोब्ला माखासे साख्रिफोराव
गोबांथार सुबिदा फैयो, माखासे प्लास पइन्टफोर फैयो आरो उन्दै उन्दै फंबायफोरखौ जाय गेलेनायखौ फरायनायजों लोगोसेनो लांफाबाय थानो थाखाय बे समाव आं खावलायबाय।